आदा सादा खलासे ज्राम नादोलै जास्रानोसै नोंखौ दानो ज्राम होगोन आंखौ माबा सादा जाग्रा बायदि मोनदों नामा जाया होनबा दे होनबालाय ट्रेनखौनो सलायनोसैलै उखुन्दै खुग्लुं होलायनोसै मा ट्रेन सलायनो बेलाय नोंखौ दानो बुनानै उखुन्दै खुग्लुं होलायगोन गथ' ओइ लर गदिनदांसोलै होनबा नोंबो सासे मा होनदों मा होनदोंबा खुरनाला मान मारद' मान मारदो मिनिनायसो मोनदों नोंबो सामथाय खिखंखाय दानो बुनानै मानसिखौनो खंखाय खाय खालामना दोनगारगोनलां मासि गरमब्रा बोरायानोलाय दहायनिफ्रायनो गरम जागासिनो दानो बुनानै प्लास्टिक खामनाय मोनामगोलाय हारा मोदोम बबाव बिखा बबाव मोदोम नागिर होलायगोन मा मोनफैदों नोंसोर बेयाव जेनेबा सेंग्रा गथ'फ्रा दाबो न' लानो सम जायाखै नामा नोंलाय मा मोनफैदों होनबालाय बेयावलाय बोराय मांग्रांग्रांनो नोंहाबो दाबो न' लानो सम जायाखै नामा हिनजावजों रायजानानै टेनसन जानासो फैदों खोमालै आसोला नोंलाय बोरै मिथिखो आं आन्दासावसो बुंदोंमोन नैलाय न'आलायनो नंमारगौसो सोर खोथाया नोंनि हिनजावजों रायजादों होननानै आंबोलाय बहाथो रायजाथारदों होनदोंब्रा रायजादों खोमासो होनदों दा रायजादों खोमा होननायखौ बुजिया नामा रायजानोबो हागौलै ओरैनोबा रायजाबाय थानाय खोनायो आं लावदुम सौखेना हरगोन नोंबो गथ' टेप्लाजोंसो लोगो ना बा आदाया बिराद दमलै आंखौ रायनायाथ' बाद न' मोनहैबानो गुगुरु खुलुमनानै आथिं आखाइ सुना होनांगौ इमान सिङाव थायो नोङो इमान जाम्बा आं नङालै हिनजावसो सुना होनांगौ बिराद लेभेल नामा जों आंखौ मिथिथारा जों आरो दाख्लै दख'ना बायना लाबोनिनो अन्थायाव बुद्रु जानानै थाफ्लि दुलुनाया होमबा आदाया बाहेराव मोसाबायदि ओमफ्राय न'आव संख्रि सारजानाय लेवार बायदि ना नंथारगौ बिदिनोथार नोंखौबा खिन्थु आं जोंबाय दै नों आंखौ मानसिफोरनि सायाव लाथिंसिं फोनांना मोजां मोन ना दिनैनिफ्राय सा लोंनो लाबफालां नोंखौ नोंनि सा कापसे मोनलाबानो थैगोन नामा आङो केला बुलायथार माखौथ' नायबाय थादों बुलायनाय नायनोसो बिराद सक नामा नोंहाबो नायनो लुबैदों बुलायनाय माबायदि जायो रियेलिटियाव एसे बुलायनाय नुबा ना बुस्थुआ बेखायनो एसे लाइभ नायनो लुबैदों माने देखायगासिनो आं नोंनो बुलायनाय नोंनि मेगनखौ बोख्ल'ग्रोनि आङो फाग्ला मेगन बोख्ल'बालाय बोरै बुलायनायखौ नुनांगौ जाखो जायगायावनो जावथेखाना दोनखायो फाग्लासो मोदलायाबो जाबाय दे जाबाय मोदला नोंबो सिरथा आरो सामथाय सिरथादो ओमफ्राय आदा मोब्रे नोंबो सिरथा दे जिरायग्रो दावराव जानांलालै सिरथादो कुल डाउन मा जादोलै खोथाफ्रा दहायनिफ्रायनो मारै हाल्ला खालामदोंलै नोंसोरो आङो दहायनिफ्रायनो किरि खोनासंगुमाबाय थादो मेन्टेल सेन्डेल साला जेबो जायाखैलै खोनासंखुमादोंबालाय आरो माथो सोंबावदो आरो नोंलाय आंहानि दखानाव फैनानै ओरै हाल्ला खालामना नङा कास्टमारा फैनानै गिना थांजोबगोन नामालै दे मेन्टेल भाइ जोंबोथ' कास्टमार ना दे जों थांथ'वा दे मा मुरानि कास्टमार नोंसोरो जेबो बायागारा जानानै ओरैनो आंहानि दखानाव लेक्सार मारिबाय थाबा आंहा माबा लाब जागोन नामा दे दा थांनो समाव सा कापसे लोंलांगोन दे बिसि हाल्ला खालामबाय थाना बुंखादो खिन्थु सौगा जोबगोन बिराद दम सुवादाबो बडि थानायखायनो रदै माबा देग्लायनि फुजाखौ माबा फुजा बायदिखौनो मोनाखैलै ना आदामोन आंलाय मा मिथिगौब्रा आं माबा फुजाखौ साखिनायदों नामा आं माबा टेस्ट नायदों उल्थाथिं जोनोम जानायसैलै नोंसोरो फुजाखौ फुजा बायदिसो मोनाखै होनदो दा मा रखर साखिनायनाय बेलाय ओंखायनोथ' आं माबा फुजाखौ जाग्रोनायदों नामा फुजाखौ फुजा बायदि मोननो फिउ बारा टनि जानि जि जागोनदोलै बारा उदखिया बुंबाय थाना केला थि दै गथ'आनोसो गोरनायाव सेरबानो दानो बिमानि आहारा ओंखारफिनगोन साला बुलाय मारदोलै सोरबा बिराद नायनो लुबै मारदोलै खसालै बेथो एसेबां बुलायनाय नायनो लुबैदोंबा टिभियाव दब्ले नायनो हाया नामा लर गदिनदां आंलाय रियेलिटियावसो होनदो दा लाइभ नायनो लुबैदों बुरबक नोंसानो मा नोम्फानि बुलायनायखौ नुफेराखै नामा बेफोरखौ नायबानो जायोना जोंहा आइ बाबा मोना दि नोंसोर बायदि बुलायग्रा नङा जालालै नोंसोरजों बाराद्राय दावथार नोंसोरो आं थांसैलै मा गिबाय नामा आंखौ गिबाय मा होनदों आदा गिनो नैबे सान्थाया माथो आंखौ माबा नर्मेल बायदि मोनदोंलै बे आसोलसो आंबो नैबे सामथाय प्र'खौ सिनायाखैलै बे सिख्लाफोर एल'ग्रासो होना मोनो सामथाय दाद मोसौ सिरथा नों आंखौथ' मानसिफोरा गिखाजोबो राव होनोनो साहस मोना आरो दांनो हानायाथ' गोजाननि बाथ्रा दांबाय मानो बुलाबायदों माथो रावबो दांनो हाया होनबाय नालाय दांनो नायदोंमोन आङो माथो जेबोआनो जायाखैलाय
दांनायानो बुनांगौ नामा अ सरि दांनाय नायदोंसोमोन बोरैबा बुफ्लांजादों खोमा होमबा थगायनो जायगा मोनाखै थगायनाय जायगा मोनाखै अ मोनदों दे मोनदों अ मोनाखै देलाय खोथालाय थगायनाय जायगा खोथालाय बारा खाथिर बाथिर गैयादोलै आंजों केला सदर बदर नङा ओइ आदा नोंलाय दिनै मोखां सुदोंना सुवाखै सुदों मानो नोंखौ होनाखै दे मोब्रे साला बै थफिया लाखिनदां मोखां सुदोब्रा फाला सुवा जायो नामा माथो मोखांखौनो गोबोरखि साइस नुदों आरो माबा मोखि दै लेले जौजोंसो मोखां सुयो खोमा दै लोङाखैलै माथो होनबालाय लावदुम दुम खुमब्रा साइसानोसै आरो बोरैबा नायबाथ' पटल साइससो गोजौथिं फिसा गाहायथिं फिसा गेजेरावल' दुमब्रांब्रां पटलानोसै आंखौ पटल होनदों हा आंखौ पटल साइज होनदों साला आंनि थाखायनो इमान बाय हाजार सिख्लाफोरा फागि जायो आंखौ पटल होनदों सिनिसै आङो सिनियाव जेरै मोस्रोमफोरा बासथाबो सिख्लाफोराबो आंजोंनो बासथाबो मिथिबाय गम दं नों सिनिबा आं मेथाइ गुरु माथो लेंदो रावबो सिख्लाफोरा बासथाबा मेथाइ गुरु जाना मा जानो मामलाय दा लोगोआव थायाबा जोंफोरबायदि जा जाम्बाफोर थिखादार साला नोंसोर बायदि बोराय मानसिफोरानो सिख्लाफोरखौ आवग्रियोबा जों सेंग्रा मानसिफोरालाय बोरै बाहागो मोननांगौ जाखो साला नोंसोरखौ लाइन फाथिनानै गावग्लुंजोबनांगौ जादों र' साला गावसोर अकात गैया मालायखौ मेगन सादों जात मोब्रे नोंहालाय मा खिथाव अरनांदों हिनजावजों बुद्रु जाग्रा जाबाय ओइ मेथला बारा माबा नांला दा गारगारगोन नोंसोरखौ मालाबा मेन्टेल भाई अ माले है मा अमा बेलाय सालाबो जोंनो कापसे वो खसा ना मिसाले ओइ फाग्ला सा लोंनाया माबा खसा मिसा थालायो नामा लाबो दे जोंनोबो लाबो कपि खालामदो आसला जों बिहरनायखाय बिहरबायानो नोंसोर लोङाबाबा आं लोंखागौमोन दे जों लोंनो नागिरनायखायसो नोंबो लोंनो नागिरखादो दे ओइ था होनबालाय ओइ लाबनांलालै आंनो ओइ जोंनोबो लाबनांलालै होनबालाय ओइ सामथाय लाबनो होनांलालै लोंलानोलै मेन्टेल भाई लाबनांला वा बोरै लोंनो मानो ओरै खालामोलै नै बिसोर बयाखै कंगो जायो आङो एरखमबा मिथिगोना अ दा ओरैनो लौगारना मा जानो गयो बोरै खालामोलै आंखौ उनाया गावसोरबो न'बा आंनिफ्रायसो कपि खालामदों आं लोङाबानो लोङा जाहैबाय उइ नांगौ गथ' हर गेदेर आया हाव आफाया हाव नांगौना नोंखौ नाङाना नोंखौ देलाय माबा मोनसेल' बुंबावलाय माबा मोनसेल' बुंबावथारलै माबा मोनसे साला नोंखौ माबा मोननै जों खावजोब्बाय दे खिन्थु आं माबा मोनथाम आं माबा मोनब्रै गारलांबाय मोनबा सयथा गथ'खौ। सातथा हामा दे हामालै दे बारा खेला बायदि मोनबाय थानादोलै बुनानै खिज्राय होलायगोन हर गथ' ओइ सेंग्राफोर मानि दावरावब्रा हा फुजा नायनो थाङा नामा ओहो थाङा ए जाम्बा लर गगजासै नोंसोरो दानो सेंग्रा समावनो बेरायना लादोरा माबा गोदाव सोरावसो जगोमाला बायदों नायलाय दाग गावबागाव थांनो हाया नामा गावहा साला गार्लफ्रेन्ड दंथ' फैदो हालुरि माबार थांसै दांगुआ बेकार सेंग्रा गोजासैलै बिसोरो बेसे गोजान दंबावो सना फुजाथिलिया आं थाब बायनो बासोबाय ओइ बारा गोजान गैला सना खाथिसै थाबायलांनायासो हिट जायोलै रायलाय आरो खोमसि खोमलावबाथ' दाबल इन्टारेस्ट जाबावगोन ओइ बिमा फैला ना मानसिफ्रा लाजिया नामा बायदि खोमसि खोमलाव सेंग्रा सिख्ला थाबायलांनो ए बे बोरायलाय माबा बिफा बायदि बोसोन होदोब्रा जोख्लायना गालाङोलै घन्टा हाव मत्लबा बारा मोजां नङा खिन्थु बिसोरनाबो लुकुर लाखारसो खोमा फुजायाव थांदों ना मायाव थांदों ए आरो लामायाथ' हाग्रा गोजाखा ए जाखाबाय सन्देखालै आं जोंहालाय माला बिदि सम फैगोनलै फुजायाव गार्लफ्रेन्डजों जरा आखाइ हमलायनानै बेरायनाय खाफालानो जोंना सैमा खिदलानाय गोजासो पटायनायाथ' बाद नाम्बारखौनो बिना लानो साहस मोनबावा ओइ आदा नोंसोरबोथ' सेंग्रा सिख्ला समाव हाबा जायैनि सिगां खम फुजाफोराव लाइन मारियोमोन ना जों नोंसोरबायदि इमान हारामि नङामोन नङामोन र' आसोलसोमोन बियो फुजायाव सिख्लाफोरनि थाफ्लि ओइ डिस्क' लबारजों माबाखौ गुनाना माबा लानानै एकदम थाफ्ले गावना होयोमोन आरो बे गथ'फोरनि बिलुनफोरखौ गावफुना होलाबायोमोन आसोलसोमोन लावदुम नांगौना नोंखौ आरो बुट गोरान मटर गोरान बायदिसिना गेसाव जानानै सिनेमा हलाव हाबनानै गेसाव खिफिना होग्रासोमोन आसला बा होनबाथ' बिराद डेन्जार असभ्यखामोन होनबाना नों जेबो बाथ्रा बुंनांला दे खोनासंनोनो बाखाबाय आं नोंनि बाथ्राखौ खिन्थु ओइ दे जेबो बुंला दे आं दे आंबो जेबो बुंला साहाखौनो लोंमारनांसिगोनलै मेन्टेला रागा जागोन नङाबा आया
सेस गेसाव फाल्तु गेसाव मोनदों ना मोनासै हा फाल्तु मोनदों माथो खुगाजों रायलायनो मोनाबालाय खिथुजों रायलायदोंमोन आरोलै बे गथ' सानैखौ आं मोजाङै दांनांसिगोन हायदे आंखौ सोबाबाय ओहो सोबायाखै आदा थाम्फैसो बुथारदोंमोन बिसोर गथ' सानायखौ दिनैबा हले गारालां गादामलै जोबगोन आं